जाय मोनसे थांखिजों फोथायनानै फैदों जे जोंनि थांखिया मोगथां महर मोनोब्ला भारत सरकारजों जों दावहा नांनानै गमामायैनो जोंनि आलादा रायजो सोरजिनाया जामारोब्ला निस्सय जोंनि राव हारिमु जोंनि धोरोम बेखौ फेहेरनाय आरो बेखौ फोसाबनाय आरो दिनै गाजा गोमजायै नैबे थानसालियावनो जोंनि गासैबो बर' माहारिखौ दिनै लानानै मोनसे गिदिर बै नरनारायण राजा बादे मोनसे गिदिर मोनसे खेराइ फोरबो खुंनानै दिनै मोनसे माने धन्यबाद होफिननायनि जि थांखि बेखौ जोंनि बनसुआ जों लागोन। आच्चा दिनैहाय बे संकस खेराइ थानसालियावहाय बनसुआ फुजा खालामफैदों नोंथाङा बेक्तिगत हिसाबै मा बुंनो सानो? आच्चा गिबियावनो साफ्रोमखौबो खुलुमनाय थाबाय जे दिनैनि बे थारिखआव जे बनसुनिफ्राय जारिमिनारि संकस खेराइ थानसालियाव जे बिथांमोनहा जोंनि बे बाथौ सिबियारिफोरनाव एसे खबर लानानै जे बिथांमोनहा जे बनसु स्टुडेन्ट इउनियन नामै फैगौ आगस्ट दानाव दा दिल्लीयाव गोदान आलादा रायजोनि थाखाय बिथांमोनहा गिबिसिन दरना हैनो आगखौ बारायदों बा आवगायदों। दा बेनि थाखायनो बिथांमोनहा जाहाथे मिथिंगानि नेचारेलि बा पिमिट्रि ट्रेड बे बर' हारिजों फैफाखानाय धोरोमखौ असिला लानानै जाहाथे बनसुनि दैदेननायाव साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जे दिल्लीनि फैगौ दिल्लीयाव जे धरनायाव माखासे सरकारजों मेम'रेन्डाम गथायनायाव जाहाथे मोजाङै जाफुङो आरो मोजाङै मोजां थांनानै मोजाङै मोजां फैफिननो हायो बेखौ आसा लानानै बिथांमोनहा दिनै जोंनि बे जारिमिनारि संकस खेराइ थानसालियाव खेराइ फुजा थानसालियाव माने सिबिफैदों आरो खुलुमफैदों बा बोरखौसो इसोरफोरनाव लाफैदों। बे जायगानि गुबै जारिमिना मा? बे जायगानि गुबै जारिमिनखौ बुंनो थाङोब्लाथ' एसे सम नांगौ अब्लाबो आं सर्टकाटै बुंनो सानबाय बा सर्टकाटै आं जेसेबांनाखि मिथिगौ बे जिनिसखौ आङो फोरमायनो सानदों। जेब्लानाखि बे संकस जारिमिनारि खेराइखौ इस्टाब्लिस खालामफैनाया आंनो खालामफैजेनदों। दा बे माब्रैहाय खालामफैजेनदों होनोब्ला दिनै दरं राजबंसाबलि बिजाबाव सासे कलकातानि सनुश्री चेटार्जी होननाया मोनसे थिसिस लिरना गालांदों। दा बे थिसिसखौ नायनानै जों नुबाय जे जोंनि बर' कसारी बा मेस राजा बै समाव मेस राजा 1500 शतिकानि दा मेस राजाया जाहैबाय बेहा फिसाला सानै दंमोन हावरिया मेस होनो हावरिया मेसआनो बेनि फिसाला सानैया नरनारायण आरो सिलाराय। नरनारायण आरो सिलाराया जेब्लानाखि कचबिहार रायजोआव जोंनि रायजोआ जलफाइगुरि आरो आलिपुरदुवारसिम सिमना दंमोन गोदो। दा बेवहाय रायजो खुंनायाव बिथाङा जेनोखि गावनि राज उलाफाद बा रायजोआव कचबिहाराव दंहैगोन अब्ला बे समाव आहम रायजोनिफ्राय फैनानै जोंनि नैबे मेस रायजोखौ गाग्लोबफैदों। दा मेस रायजोखौ गाग्लोबफैनायाव बेखौ सिमां मोगथां सोबनायदों नरनारायण सिलारायमोनखौ बले नोङो फुराना निति रितिखौ मानो गारखो नोङो गोदोनि निति रितिजों सोलिनानै जुदि जुद्धखौ खालामोब्ला दानो जै जागोन होननानै बे बाथ्राखौ स्वयं लिरनानै गालांदों सनुश्री चेटार्जी सासे थिसिसआ। दा बे हिसाबै जों बे थिसिसखौ नायनानै बुजिदों जे बर'आबो दिनै मेसआवबो गैया लांदां फादां राजा गैया फोरजा गैया गोदाव सोराव बर' हारिया जाबाय बलेथे जोंबो माबा मोनसे बर' हारिनि थाखाय जोङो धोरोम बेलायै माबा मोनसे मावलांनो हागोन नामा बेखौ उसिला लानानै दिनै जोङो बनसुआ जुदि जांख्रिखांदोंबा खर'नि बिबानखौ खर' रुजुनदोंब्ला फाफ्लिनि बिबानखौ फाफ्लियाव बानदोंब्ला फै नोंथांमोना जेखौ गोसोखांदों खोब गोजोननाय आं थादों धोरोम हिसाबै बिथांमोनाबो जाहाथे बेवहाय दसे सम हान्थु खरायनानै आफा बोराइ बाथौनाव बोर बिनानै आइ बिमा भगवतीनाव बोर बिनानै रोनसोनदिरिनाव बोर बिनानै
जानजिखौ खाफ्राना जुदि गोदान दिल्लीयाव सेथि खेबै जुदि आलादा बड'लेण्ड सोरजिनायाव सक्ति गोहोखौ मोननो हाथों, आगदानि लामाजों थांनानै आगदानि लामाजों फैफिननो हाथों, जेबो बेमार आजार खैफोद खैदां दाजाथों, बे असिलाखौ लानानै बिथांमोनहा आंनिसिम सोंनानै दिनै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। दुखु मोननो नाङा, बेयावहाय फुजा होनायनि गेजेरजों नोंथांमोना मोनदांनाय माबा निस्सय बेवहाय फोरमाना जाहैबाय जोङो दिनै माखासे डिसिप्लिन आरो माखासे खौसेथि आरो माखासे माबाखौ जों नुबोगासिनो दङ आरो पार्सनेलिटि सोरबाफोर इन्डिभिजुवेल बा सोरबाफोर माबा मिजिं दंब्ला बे मिजिङा जागासिनो दङ, निस्सय जाबोगासिनो दङ आरो जालांबाय थागोन। दिनैनि समाव बर' जाथिया खौसे जानो मा खालामो? बर' जाथिखौ खौसे खालामनांगौब्ला माखासे इसोरफोरनिबो एसे नांगौ जायो, इसोरफोरनि बोरबो नांगौ जायो आरो जों खौसे जानोब्ला जोङो माखासे मानसि हिसाबै गावनि माखासे इंराजियाव इग' सिन्था धारनाखौ गारनांगोन। बर' शास्त्रआव बुङो अजा बुरजाब्ला फिसा थाङा, बे श्ल'कआ जाहैबाय जाहाथे बयबो लिडार जाजोबोब्ला, बयबो दैदेनगिरि जायोब्ला सोर खोनासंग्रा जागोन, सोर हेफाजाब होग्रा जागोन? दा बे जिनिसखौ जोंनि बर' हारियाव गासिबो बुजिगौ, गासिबो रोंगौ, नाथाय माखासे लुबैसुला फलानफोर थायो। बे लुबैसुला फलानफोरनि थाखाय जोंनि माखासे जोङो जनसाधारन मानसिफ्रा, जनसाधारन रायजोफ्रा जोङो बुजिस'नो हाया, मिथिस'नो हाया। जों बेफोरबायदियाव जों खौसेखौ दा आथिखालाव बांद्राय गोरोबा नुदों। निस्सय आफा बोराइ बाथौनि आशीर्बाद बोर सारस्रिनायाव हयथ' जालांसिगोन आरो खुनु बेला दिनैनि 1 पेज बा सेथि खेब, नैथि खेब, थामथि खेब, नाथाय बेफोरबायदि दिनै जेनोखि बिथांमोनहा जेनोखि गोदानै आफाद बनसु, बे बनसु बिथांमोनहा दा बिथांमोन बायदि गुबुन सोमावसारनाया खोलोब मोनथाम जादोंब्लाबो नैबे प्रिमिटिभ ट्रेड बा गुदि बाथौ जेनोखि बुलियारि खेराइ गोनां बाथौ, बे खेराइयारि बाथौनि सायाव बिसार आसार लाया हसिया माखासे सोमावसारनाया जालांबाय थादोंमोन। एबा निस्सय माबा मोनसे थालांनाया जाफुंसारगोन आं बेखौ आसा थिदों आरो थाबैनो आफा बोराइ बाथौनि अननायाव, आइ बिमा रोनसोन्द्रिनि अननायाव आङो मिजिंखौ लादों। गोख्रैनो जोंनि आलादा बड'लेण्डआ बनसु आफादनि दैदेननायाव जागोनखौ आङो रोखाखौनो आं फोरमान मोनो।